लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअफोरा जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय स्टार प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय नामा वादे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दैमु बर' बिथांजोंनो लोगोसे सन्जिब दैमारि बिथांखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी बिथांजोंनो लोगोसे मोनसोम बर' बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौबो खालामदों सन्जिब दैमारि बिथाङानो दे। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होदो दे। स' नोंथांमोना बिथांमोननि बे फैनो गोनां भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'बावबानो जाबाय दे लोगोफोर।